लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय दिनैनि बे बेलासिनि समावहाय दिनैहाय जोंनि दिनैनिफ्राय लानानै गाबोन आदैनि हाबा दं आरोना बेहाय आङो थांनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो दायो आं थांसै आरोना नोंसिनो बे हाबायाव हिन्जाव गोदान साजायनाय बिबार माला सुनायखौ देखायगोन आरोना आं दायो आं थांनि नोंथांमोना आंजों लोगोआव नायलांफाबाय थादो आरो फिथा आयं सावनाय हरदों आं दहाय आयं मोनाव थांदोंमोन ओमफ्रायहाय बेखौनो लाबोदों ओमफ्राय बे आयं सासे बिहरलायबाय आरो जानो बेनोसै जि मोजां संनानै जाहोदों आरोना आंखौ ओमफ्राय आंखौबो फोरोंदों सावनो ओमफ्राय आंनि जाया गावफ्रुला जोबोसै आरो आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों आयंनि फिथा जानानै आंनि लोगोफ्रा ओंखारजेनबायबो मा थाङो हाबायाव थांनो होनना सोंदों थांनो ओंखारबाय दें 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 थौ स' गाइस नै आयंआ दुगासिनो खोन्थाथ'ला आं नोंसिनो मेलेक'क' अमा दैनांगौ बेना दासो दुगैफैबाय आरो दासो गाबदों अमायानो नै आंना बिब' थिख्लिया गुमै मोजां नायना हरसै जोंहा दिना नार्स ट्रेनिं कमप्लिट खालामबाय ओमफ्राय इन्टारभिउ दाबो खननैल' होदों बारा होआखै ओमफ्राय थांथ'वासै आरो लिंहरदोंमोन स' जों हाबायाव थांसै जोङो बाजैखौ मादैखौ माबायदि देलायहोगौमोनलाय फावदुरदुर देन्जार देलायखागोन मेहेन्दि गोदोनासिम होगोन आरो सासेया नै इसिनि देलायखांबाय मालाबानो स' जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ एसेबाबो सापर्ट खालामलांबाय थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय थाबाय खेला नङा दे आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना ओमफ्राय नै जोंनि बिनानाव दं आयंमोन दं बाजै दं नै आं आयंनो फिथा हैग्रोनि र' आंनि बिमा सावनायखौ आरो आंनि बिमा गिदिरनो होफैबावनि आं फिथाखौ आयं थांग्रा माखो र' नायसुम आबुसुम आंनि बिमा गिदिरा नै दहाय आंनि बिमा सावना हरलायबाय आरो बिमा गिदिरा नै हाबायाव थांनो रेडि जादों बेबो बरिया नै बेलाय फिथाखौ मोनसेल' लाबोदों आङो ओमफ्राय आंनि मामि असेनो मोननै गारबोबाय बाबानो मोनसे मामिनो मोनसे देलायदों ओइ थौ आयं जानो थांसै आंनाथ' आखाइया बिबार माला सुनो हाला आरोना नै आं नोंसिनि देखायनि लोगोफोर लांदों ना माथो आं लोगो मोनफैयासैना ओरैबायदि नै हाबायाव गनानै थाबोबाय नै बेयाव आंनि जि आंनिसो सुदोंमोन आरोना ओमफ्राय आखायानो गब्लंजोबो आंना माबा साबोन मानसि दैबाथाय जि बोरैबाखा दुखु मोनो आङो सुनो गोसोबाबो सुनोनो हाया मा जाबावगोन दिनै बिबार माला सुनोसै आरोना खोथाया बेनो आरो जोंना आदैनि हाबानि बिबार माला सुहैनोसै लांखोना माखो गाव थांबायबा लांबायना बियो दाबो जाया स' गाइस जोङो दायो थाबायबाय आरोना थांसै
नै खाथियावनोखा स्टेज खोंनाय नुदोंना इहाय मानो फैफिनखो ए गस्लायाबो आंनि लोगोनिसो गानदों आंनि बिमा सावनाय फिथाखौ जानानै माबायदि गोजोननाय मोनदों गोथाव मोनदों थेंक इउ होनबा थेंक इउ जामायजो होन जामायजो गोथाव थेंक इउ जामायजो गोथावथार आरो जोंखौ फिथा सावनाय फोरोंबावदोंसो गोथाव मोनदोंनो आयंनि फिथा सावनायखौ जानानै गोजोननाय मोनदों गोजांथारो बिराद गुसु बेटारि गैया आंना नै चार्ज होनो लादों आं बहा थांगोन एसे बुंलाय जों दा हाबायाव थांनो माइरं हैनो नागिरदों सोरनि हाबामोनलाय बैसिनो माबानि दिनेरनि आफा दिनेरनि गेस मालिकनि माबानि फंबायनि औ फंबायनि औ गेस मेनेजारनि औ दा मोनानिफ्राय नालाय औ दा मोनानिफ्राय गाबोन जोङो बेखौनो दान एसे हैनो थाङो आरो सोरबा थाव सोरबा माइरं सोरबा फाथै अननायनि सोरबा अननाय दान औ एसे हाबायाव थांनो नागिरदों आरो जोंहा ज' ज' थांसै उन्दुनोसो ओंखारलाबायदों अमा गोदागासिनो नै आमाइमोनहा हाबानि थाखाय रेडि अमा गोदाबाय अमा गोदाबाय सोरनि हाबानि अमा गोदादों गुमै सोरनि हाबानि अमा गोदादों नैखौ सिथारबावबाय आयो मानो सिथारखाबाय होआ माय बे मासे ओमफ्राय आयो जा गिदिरखा नै आयो माबा दंबावोसो आब'नि अमा आयो आब'नि अमाया नायसाय जा गिदिरखामोन हामफैबावदोंसो देन्जार ना आब'आबो बिदि अमा फिसिनो हालायगौ आंना नुवाखै ए बाव जाग्रा बानायगोन आरो ओरै हाबलांसै आं गेजेर गेजेरथ' बिदिनो हाबनो हाथारो आंना मोदोमा फिसाखामोन आं हाबनाय मैला नांजों गियान गोसोआव बैयाहाय ओंखाम ओंख्रि संग्रा नै रियान ओरै फै रियान दुगा जोंनि बाबु औ मैगं हाग्रायाबो नोंसो ए हिर' हाय बुं आजा हाय न' आजा जोंना आजाया रायलायानो उन्दुना सिखारनानै बिब'आ नुवाखै मैगं हाग्राया बेसो गोमावोब्लाबो मोदोमानो गिदिर हामा जाथ'बाय दे होंगार दाबो मोनायाखिसै न'खौनो आं थांग्रोनि दासो डेक'रेसन बानायदों हाय खामानि मावदों फंबाया औ हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायनानै निमित्र खनगोन फंबाय फ्रान्सिस मावथि फंबायफोर सिख्लाफ्रा बिबार माला सुनो फैजेनबाय आरोना जोंना लोगोफ्रा खुलुमबाय बिनानाव गेटबो साजायगासिनो दंखासै नै जोंना आदामोनहा गोदानसो बरिया मोसादो आयु लेदारफ्रा बावसो दंजोबो नै जोंना
दे आब' माबा मोनसे बुंद' माबा मोनसे बुंना होदो बिनानाव रश्मि नार्जारि दिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो बेखौ हेल्प खालाम लाइक खालामना हो शेयार खालामना हो जेन' बिथाङा मोजां इयुनाव मोजां भिडिअ लाबोलांनो हानायनि हेफाजाब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो आंनि साबस्क्राइबार प्रनिता नार्जारि अफिसियेलनि नोंथांमोन हेफाजाब खालामदो बिनानावनि चेनेलखौ बाय बाय नोंखै बोराय बुरि खाथियाव थालायखायो बोराय बुरि साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना जेसेबांनाखि जोंनि लोगोफोर दङ जोंनि सिनायनायफोर दङ नोंथांमोना गासैबो बिनानावनि चेनेलखौ सापर्ट खालामना होबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ होनदो माबा बुंबाय गुमैमोना अननानै गेट साजायनायखौ नायदों आरोना मटर सायदों बिबार खाबाय लोगोफोर मोसादों दिदियाव नै बिलुनबो सुबाय लोगोफोर सुखांजोब्बाय नोंसोरनो देखायथ'नाय जायासै बिलुन सुनाया बिराद खस्थ' नालाय बेखायनो सुग्रोबाय आरो हांथोआ रायज्लायनोबो हाया आरो नै सुखांबाय नैबो दोनसै दे बोखार खोबफिनदो नै बिबार सुजेनबाय लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै बिथाङा हादों आरोना मैसो सुग्राफोर खनसे ओरैनो हरजोबलाय बे सुग्रा बिजि सुग्रा बियो गोग्गोम मोसानो हाउस बियो सुग्राफ्रानो खारजोब्बाय ओमफ्राय हागासिनो दङ नै मोसाहैजोब्बाय बिबार सुग्राफ्रा हानायाव जों साथामल'सै आयो ओरैनो हरसै सुसमि बिबार माला सुखांनानै मादैखौ देलाय होबाय 2023 नि मेहेन्दिमेन आर्टिस्ट अले मादै आखाइ मोनसेया आइदि खानायाव आब' जोंना मादैया बेनो नै नांसै मादै एसे बेबो सासे आरोना नोंसोर बुजियाखै दं ने आब' ने बुजियाखै नों मानो दसे दों नै नांलागोन
संग्रायाबो जाबायानो सानि मबाइल दं दा So guys, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन ना मा होनो हिन्जाव गोदान बिदिब्ला जोङो दायो न'आव थांफिनसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बाय बाय